खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय रंजालि बैसागुनि गिबि सानाव जेरावबो जेरैथिंबो रंजानाय गिबि सानाव गोदान बोसोरखौ रंजा बाजा दामनाय देनायनि गेजेरजों बरायदों उन्दैफोरा गेदेरखौ मान बावदों आरो गेदेरफोरा उन्दैफोरनो अननाय होनानै गोदान बोसोरखौ बरायदों जायगा जायगा हानजा सुरनाय हाबाफारि लादों बर'नि नखराव थानाय आगजुफोर संसार जानायाव गोनां जानाय आइजें आइला आरो दोरोङारि दामजुफोर जेरै जेखाइ खबाइ नांगोल खाम जथा सिफुं सेरजा बायदि बायदि लानानै हानजा सुरनायजों लोगोसे बर' हारिनि समाजनि नेमखान्थि जेरै जुलि जानाय बायदि बायदिखौ दिन्थिनानै हानजा सुरदों गामि गामि थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि राजाबिल गामियाव खुंगा 32थि रंजालि बैसागु बरायनाय हाबाफारि लानायजों लोगोसे हारिमु हानजा सुरनाय हाबाफारि लादों जेराव बिथांमोनहा नांगोल जेखाइ खबाइ बायदि बायदि लानानै हानजा सुरनाय हाबाफारिखौ दिन्थिफुंदों ओजोंहाय एबसुनि बानजायनायाव बोसोरफ्रोमनि बायदि क'क्राझार सोरखारि गोजौसिन गेजेरारि आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव लांदां रंजालि बैसागु फोरबो फालिदों जेराव बारग' मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मजों लोगोसे लरेन्स इस्लारि बिथांमोनहाबो बाहागो लादों मैयानि सानाव रंजानाय बाजानायनि अनगायैबो गेलेनाय खारनाय बारनाय बायदि बायदिनि गेजेरजों रंजालि बैसागुखौ बरायदों तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावबो मैयानि सानाव गिबि सानाव रंजालि बैसागु फोरबोखौ रंजा बाजानि गेजेरजों फालिनायखौ नुनो मोननाय जादों बेबायदिनो आसामनि दाब दाब जायगायाव बर'फोरा रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों आरो असमियाफोरा बिहु मोसानानै रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों लकसभानि सिटआ बांनो हागौ 543निफ्राय 850सिमहालागै बांनो हागौ लकसभानि सिटआ मिरु सरकारा लकसभानि सिटखौ 543निफ्राय मोन 850सिम बांहोनो थाखाय पार्लियामेन्टआव मोनसे प्रप'जेल बा आर'जलाइ होदों आरो बेनि ड्राफ्ट बिलखौ पार्लियामेन्टआव सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय मोनसे स्पेशल सेसनाव एमपिफोरजों सावरायदों लकसभानि 850 सिटनि मादाव 815आनो स्टेटफोरनि एमपिनि थाखाय जागोन आरो 315 सिटआ इउनियन टेरिटरिनि एमपिनि थाखाय जागोन लकसभानि एमपिनि सिटनि बेलायाव जि सोलायनाय बा बांहोनाय बेखौ फैगौ 2029 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनिफ्राय जानायनि आसा दङ बेनि अनगायैबो पार्लियामेन्ट आरो स्टेट एसेम्ब्लियाव 33 जौखोन्दोखौनो आइजोफोरनि थाखाय रिजार्भेसन खालामनो थाखायबो प्रप'जेलखौ होदों लोगोसे 2011 मायथाइनि सेन्सासनि सायाव बिथा खालामनानै बियाबफोरखौ दाफामनो प्रप'जेल होदों बिजेपि सोरखारनिफ्राय नाथाय बेखौ बेरेखा दोलोनिफ्राय हेंथा होदों 2011नि सेन्सास डाटानि सायाव बिथा खालामालासे 2021 मायथाइनि आपडेटेड सेन्सासनि सायाव बिथा खालामनानै डिलिमिटेसन बा बियाब दाफामनायखौ जाहाथे खालामो बेनि थाखाय दाबिखौ खालामदों बेरेखा दोलोनिफ्राय मोसौ बैसागोआव मोसौ थुखैनो थांनानै जावजा बिदा फंबाय सानैया जिउ खोमानो गोनां जादों दैयाव गब'नानै जिउ खोमानो गोनां जादों बे दुखुनांथाव जाथाया गवालपारायाव जानो मोन्दों गवालपारायाव थानाय बजमालायाव थानाय कृष्णाय दैयावनो मोसौ थुखैनो होनानै जावजा बिदा फंबाय सानैया थांदोंमोन नाथाय दुखुनांथाव बिथांमोनहा दै गोथौआव गाब्र'दों जायनि जाहोनाव बिथांमोनहा गोदोलांनो गोनां जादों उनाव ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे एसडिआरएफनिफ्राय रैखा खालामनो फैनायाव बिथांमोननि गोथै देहाखौ बोखांनो हादों जिउ खोमानांनाय जावजा सानै बिदा फंबायनि मुङा दीपांकर नाथ आरो गुबुन सासेया देबाजिस नाथ सानैबो गु थाखोआव फरायनाय फरायसामोन होननानै फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफ्रा अजद होनाय बायदिब्ला आयेन बेरेखायै बाला जावख'नायनि जाहोनावनो दैया गोथौ जादों जायनि जाहोनाव सानै उन्दै गथ'आ बे गोथौ हाखराव गाब्र'नानै जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो ओनसोलनि रायजो राजाफ्रा खुद्रिनानै लामा होबथादों आरो आयेन बेरेखा बाला बोखांनायनि हेंथा जाहाथे गोख्रों राहा लायो बेनि थाखाय दाबि दैखांनायजों लोगोसे जिउ खोमानांनाय उन्दै उन्दै गथ'सानि न'खरनो जाहाथे रांनि अनसुंथाइ होयो बेनि थाखायबो गोख्रोङै दाबि खालामदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिजेपिया गोबां नाजानायनि उनाव बिहारखौ गमामायैनो गावसोरनि आखायाव लानो हाबाय सम्राट चौधरी जाय बिहारनि डिपुटि चिफ मिनिस्टारमोन बिथाङा मैयानि सानाव बिहारनि गिबि मन्त्रि महरै समायखिराखौ लाबाय बिथाङानो बिहाराव बिजेपिनिफ्राय गिबिसिन चिफ मिनिस्टार बा गिबि मन्त्रि जानो हाबाय बिहारनि गभर्नरा मैया सम्राट चौधरी बिथांखौ बिहारनि गिबि मन्त्रि महरै समायखिराखौ लाहोबाय दा इउपि मध्य प्रदेश छत्तीसगढ़
राजस्थान, उत्तराखंड, हारियाना, दिल्ली आरो आसामजों लोगोसे बिहारावबो बीजेपीनिनो सरकार जानो हाबाय। बिहारनि बारग' गिबि मन्थ्रि नीतीश कुमारआ दा गिबि मन्थ्रि बिबाननिफ्राय रिजाइन होनानै रायजो सभानि एमपि जानानै थानो गोनां जाबाय आरो बीजेपीआ गावसोरनि गोहोजों गोलाव समनिफ्रायनो जि सिमां नुनायमोन बे सिमांखौ जाफुंहोनो हाबाय। गमामायैनो बिहारावबो बीजेपीनि सरकार फैबाय आरो सम्राट चौधरी बिथाङा बीजेपीनिफ्राय बिहारनि गिबि मन्थ्रि महरै समायखिराखौ मैयानि सानाव लाबाय। ओजोंहाय बीजेपी राजखान्थि दोलोआ बिहारनि अनगायै सोनाब बंगखौबो गावसोरनि आखायाव लानो थाखाय गोलाव समनिफ्रायनो जुजिबोनायखौ नुनो मोननाय जादों। फैगौ 23 आरो 29 एप्रिलाव सोनाब बंगआवबो विधानसभा बिसायख'थिनि भट होनाय जागोन आरो बेनि फिथाइखौ 4 मेआव फोसावगोन। नाथाय सोनाब बंगखौ बीजेपीआ गावसोरनि आखायाव लानो हागोन ना हाया बेखौ दासिम जेबो रोखा बुंनो हाया। मानो होननानै बुङोबा सोनाब बंगआव गोलाव समनिफ्रायनो सरकार सालायबोनाय टीएमसी सरकारा दासिमबो गोख्रोङैनो गावसोरनि गोहोखौ लाखिनो थाखाय नारा नाथा नाजाबाय थानायखौ नुबोनो मोननाय जादों। सरकारा रायजोआव मोसौ बेदरनि फालांगि खालामनायखौ बन्द खालामदोंब्लाबो गोबां जायगायावनो मोसौ बेदरनि फालांगिया दासिमबो सिरियै जायो। सिखावै मोसौ बेदरनि फालांगि खालामग्राफोरखौ सम सम पुलिसफोरजों लोगोसे रायजो राजाफ्राबो हमबोदों। नाथाय थाद'नाय गैयै रायजोआव मोसौ बेदरनि फालांगिया जाबोदों। थिग बेबायदिनो मोसौ बेदरनि फालांगि खालामनानै हमजादों 6 सुबुंफोरा। गसाइगावआव हमनो हादों 6 मोसौ बेदरनि फालांगिरिफोरखौ। गसाइगाव भावरागुरियाव पुलिसनि गोख्रों सेबनायाव 6 मोसौ बेदरनि फालांगिरिखौ हमनो हादों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय 6आ गोलाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा मोसौ फालांगि खालामनायजों लोगोसे मोसौ बेदरनि फालांगिबो खालामबोबाय थादोंमोन। दा बिसोरखौ हमनो हाबाय होननानै फोरमायथिदों। हमजानाय सुबुंफोरनि मुङा फारियै तैयाब आली, रियाजुल आली, ममिर हुसैन, আকबर आली, जाकिर हुसैन आरो फुलबाबु शेख। छत्तीसगढ़नि पावार प्लान्टआव बयलार टिउब बेफ्रुनानै गासै थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै 20 जाबाय आरो गोबाङानो जोखोम जादों, जाय बिथांमोनहा दासान्दि देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। छत्तीसगढ़नि शक्ति जिल्लायाव जानो मोन्दों बे दुखुनांथाव जाथाया। वेदान्ता कम्पानिनि सिंगी थाराय पावार प्लान्टआव बयलार टिउब बेफ्रुनानै गिबियाव 14 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। उनाव बांनानै थैनायनि सुबुं अनजिमाया 20 जाबाय। थैनाय 20नि मादाव 6आनो सोनाब बंगनि थागिबि, 7 छत्तीसगढ़निनो थागिबि आरो गुबुनफोरा यूपी, बिहार, झारखंड आरो मध्य प्रदेशनि थागिबिफोरमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सानजौफुनि जानाय आदार जाफुबाय थानाय समावनो बयलारजों फोनांजाबनाय टिउबआ बेफ्रुदों, जायजों गिबियाव 14 जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो गोबाङानो जोखोम जादोंमोन। जोखोम जानांनायफोरखौ देहा फाहामसालियाव लांनानै फाहामथाय होनायबो जादोंमोन। नाथाय थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावदों, जायजों थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै गासै दा 20 जाबाय आरो माखासेया दासिमबो देहा फाहामसालियावनो फाहामथाय लागासिनो दङ। मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव दासान्दि HS फार्स्ट इयारनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाया जागासिनो दङ। स्ट्रीम हिसाबै आर्ट्स थागोन। गोजौ सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फोरोंथाय होनायनि राहा दङ। मिडियाम हिसाबै बर' आरो इंराजि जागोन। 12 एप्रिलनिफ्रायनो मुं थिसननाया जागासिनो दङ। उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरमेन्टेल फिल्ड स्टाडि बेफोरखौ लानो हागोन। बोसोरफ्रोमबो इनभाइरमेन्टेल स्टाडिसनि थाखाय फिल्ड ट्रिपबो लांनाय जायो। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।